बड'लेण्ड इनफ' चेनेलाव गोदान नायगिरि बिथांमोनखौबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों इउपिएससि आनजादाव पास जानाय बर' सुबुंफोरखौ नामजों लोगोसे सावगारिखौबो सिनायथि होनो सानदों। बर'नि गासै नेसनेल लेभेलनि अफिसारफोरा जाबाय गासै 14 जनमोन। दा साबाया रिटायार जाबाय आरो 9 जना मावगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासे नायलां। इन्डियानि गोरासिन इन्टारभिउआ इउपिएससिनि आनजादानो। दानिया जागायबाय फैदो भिडिअखौ। प्रेजेन्ट सिभिल सार्भिस बिथांमोना नुजाग्रोसिगोन। फार्स्टआव दं हेमन्त नार्जारि, आइएएस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस। सेकेन्डआव दं सन्जीब कुमार नार्जारि, आइपिएस इन्डियान पुलिस सार्भिस। थार्डआव दङ रुपज्यति ब्रह्म कार्जि, आइएफएस इन्डियान फरेन सार्भिस। फरआव दं फिनवेल बसुमतारि, आइएएस इन्डियान अडिट एन्ड एकाउन्ट सार्भिस। फाइभआव दङ मनज कुंगुर कछारि, आइआरएस इन्डियान रेभिनिउ सार्भिस। बिथांनि फट'खौ मोननाय जायाखै। सिक्सआव दङ डक्टर बनिक चन्द्र ब्रह्म, आइएएस इन्डियान फरेन सार्भिस। सेभेनआव दङ मनज स्वरगियारि, इन्डियान पुलिस सार्भिस। ओइटआव दङ फोरमान ब्रह्म, आइएएस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस। गुआव दङ तापस बसुमतारि, आइपिएस इन्डियान पुलिस सार्भिस। बिथांमोनानो मावगासिनो दायो। रिटायार्ड सिभिल सार्भिस बिथांमोननि फट'खौ आं बे भिडिअ'आव होनाय जायाखै। गुगोलनि हेफाजाब लाबाबो आं मोननाय जासै, बेखायनो नामखौल' होलांनो सानबाय आरो बबे डिपार्टमेन्टआवमोन बेखौ होलांसै। भिडिअ'खौ जागायबाय, मोजाङै नायदो। रिटायार्ड पार्सना फार्स्टआव दङ सतीश ब्रह्म, आइएएस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस। सेकेन्डआव दङ उपेन चन्द्र बर', आइएफएस इन्डियान फरेन सार्भिस। थार्डआव दङ रन्जित शेखर मुसाहारि, आइपिएस इन्डियान पुलिस सार्भिस। फरआव दङ हरिशंकर ब्रह्म, आइएएस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस। फाइभआव दङ भास्कर मुसाहारि, आइएएस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस। रिटायार्ड पार्सनफोरनि नामखौ आं सिरियाल होबोआसै, जायखिया नाम होनानै गावबागाव डिपार्टमेन्टखौल' होबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, शेयार, लाइक, कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।